Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. Today 26 December. ओमफ्राय जोंनि बाजै उन्दैनि फिसालानि बर्थडे दा बेयावनो आं दंफैयो। दा दिनैनि बर्थडेखौ जों माबायदि सेलिब्रेट खालामलाङो मायो बेफोरखौ नोंथांमोना जुदि नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो। नै जोङो बाजै उन्दैनि न'आव सफैबाय। फुंनि 11:30 बिदियावनो सफैदों जोङो। ओमफ्राय नै बर्थडेनि डेक'रेशना 26 December नालाय बे क्रिसमास ट्रिया क्रिसमासनि डेक'रेशन थाबाय। ओमफ्राय बर्थडे केक बिदि सिम्पल दोनदों आरो। ओमफ्राय नै बर्थडे बयआ पियान'जों गेलेगासिनो दङ। टाइम जाथ'वाखै नालाय ओमफ्राय बियो रेडि जाथ'वाखै आरो बिदिनो गेलेनानै दङ आरो बियो। ओमफ्राय नै बिथिं जानायनि रेडि खालामगासिनो दङ। ना हाफ फ्राय खालामनानै दोनबाय। ओमफ्राय बेयाव टमेट' दङ, लोगोसे आलु, अलकबि बिदि रेडि खालामनानै दोनदों। नाजों टमेट'जों ग्रेभि। बिथिं सायाबो जागासिनो दङ। ओमफ्राय नै बिथिं बेलकनियाव सासे आब' दंफैयो आरो बेयो संफैदों। खुमब्राजों दाउजों संगासिनो बेयो। ओमफ्राय नै मोनसेया अमा फ्राय, बेयो फ्राय माने ग्रेभि दोनदों आरो मोनबाय। बिराद गोथाव नुदों, जानायावबो बिराद गोथावमोन। ओमफ्राय नै दाउखौ एवगासिनो आरो दाउआ मोननो एसे टाइम लाबावगोन आरो। ओमफ्राय नै बिथिं फेमिलि मेम्बार्सफोर जिरायनानै दं। बे मामि बाजै उन्दैनि बिखुनजो, ओमफ्राय बे जोंनि मामि, बे जोंनि बाबा, ओमफ्राय नै बिथिं नानिबो दङ। ओमफ्राय दा संनायफोरा रेडि जाथ'वाखै नालाय, साहाबो रेडि जाथ'वाखै, बेखायनो जों टेरेसाव फैदों। बिसोरहा मा गायदों, मा मैगंफोर दं बेखौ एसे नायलाबायनोसै होननानै जोङो फैदों आरो। बहुद मोजां गायनानै दोनदों गोजौआवहाय फान्थाव, बेसर, ओमफ्राय टमेट', सामब्राम, बानलु गासैखौबो माने एसे एसे खालामनानै गायजोबदों आरो। बाजारफोरनिखौ बेसे जानो ना, मुलिफोर थायो आजिखालि। ओमफ्राय न'आव बिदि गायबाथाय फ्रेश मोजाङै मोनजायोना, जानोबो मोजां मोनो, ओमफ्राय हेल्दि आरो। बिनि थाखायनो बिदि खालामनानै दोनबा बहुत मोजां आरो। जोंबो एसे गावबा गावनो जोथोन लानांगौ नालाय, ओंखायनो न'नि बिदि खालामनानै जानो हायोबा बिराद मोजां आरो। ओमफ्राय नै मामिया जोंनो बाथोन जाहैनो होननानै गावसोरनि फान्थावखौ एसे जानाय हैदो होननानै जोंनो खानानै हरदों आरो। ओमफ्राय बिदिनो बानलुबो हरदों बेयो। ओमफ्राय दा दसे जों गाहायाव फैफिनबाय। नै साहा मोनबाय, ओंखायनो साहा मिस्थि बिदि जाफैबाय। ओमफ्राय नै बाबुनि लोगोफोरा फैबाय, सानै टुइन्स लोगोफोर दङ बेहा। बिराद किउट सानैबो, एखे ड्रेस गाननानै फैदों आरो। बहुत मोजां मोनदों आं सानैखौबो। आंबो टुइन्स नालाय ओंखायनो टुइन्सफोरखौ आङो बिराद मोजां मोनो आरो। एखे ड्रेस, बहुत समायना नुयो आरो। बर्थडे गिफ्ट मोनदों बर्थडे बयआ, ओमफ्राय दा बेखौनो बिसोरो ड्रयिं खालामनानै गेलेथ'दों आरो। ओमफ्राय नै बर्थडे केकआ बेनो चकलेट केक आरो। ओमफ्राय एभेन्जार टिम नांगौ होननायखाय बिदि एभेन्जारनि माबा स्टिकार होनानै दोनदों। ओमफ्राय नै दा गिर्जाखौ स्टार्ट खालामबाय। बिदिनो फेमिलि एन्ड फ्रेन्ड्सल' आरो, गोबां मानसिफोर क्राउड खालामाखै, मानोखि 26 December नालाय। ओमफ्राय बयबो बेस्थ' जायो क्रिसमासाव, ओंखायनो बिदिनो ब्लेसिं प्रेयारल' खालामनानै बयजोंबो लोगोसे केक जादों आरो। बिदिनो फिसा बिदिनो फेमिलि प्रेयार बायदिल' खालामनानै जाबाय आरो। ओमफ्राय नै फट' सेसन जाबाय दसे। ओमफ्राय फट' सेसननि उनावहाय नै जानायनि लाहार फाहार जाबाय। लाब्राफोरा मोनाखैमोन। नै बेनो बर्थडे बयनि मामिया। ओमफ्राय दा बेखौनो एसे नायफामदों आरो। ओंखामफोर बिदि रेडि खालामफिनदों। ओमफ्राय दा जोङो माने न'आवबो थाब फैफिननांगौ नालाय, जोंनाबो इभिनिंआव केरल दंमोन, ओंखायनो नै मामि मोना एसे थाब जाग्रोबाय। ओमफ्राय नै जोंबो जानोसै। दाउ, अमा, ओमफ्राय ना दं। ओंखाम जानोसै। नै बिसोर सेक खालामबाय। आंनोसै, आंबो जानोसै।
Mami, birthday boy ni mana? Mana? Bazi gigit, bazi gigit. Sanai mana? Jadi sanai aku belum benda. Nenglah, nani. Lagi begitu tau. जों जाखांबाय ओमफ्राय नै बार्थडे बयाबो गावनि लोगोफोर ओमफ्राय लोगोनि बिमा बिफा बिसोरजों ज' जाबाय आरो ओमफ्राय जों जानानै ओंखारबायबो Hadir deh, thank you so much. Mami jawab. Dapat juga borodina dina. Hadir. Sampai sudah. Bukan hadir. Dari sudah. Bye bye. Đây जोङो birthday जाखां फैबाय ओमफ्राय जों दा न'आव थांफिनगासिनो Thank you so much आंनि भिडिअखौ नायनानै बिदिनो नायबाय थादो ओमफ्राय subscribe खालामना होदो Bye bye